Hey guys, welcome back to the channel. So nोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ. So दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना. So नोंथांमोना नायलांबाय थादो. So guys, दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ. So नायलांबाय थादो. So बिदिबा मट' ब्लगाव डाइरेक्ट लोगो मोनगोन. Let's go. So guys, दा माने आङो बाइक एसे बानायनो थांगासिनो दं आरोना. मानो होनबा सेना गोलाव जाबाय. सेन गोलाव जानायखाय एसे दानस'हैनि आरो लोगोसे माने मबाइलबो सोहैनि. गोबाव जाबाय मबाइला माला सोनायमोन आङो बावलायलायबाय. थ' दिनै सोहैनि आरोना. स' नोंथांमोना नायलांबाय थादो. आं दिन्थिलांबाय थागोन. एकदम बाइक मेंटेनेंस लाखिनायाबो बहुत प्रब्लेम लै गाइस. तो माने फैसायानो फैसा खारबाय थायो बाइकआवबो. ओरै थाव सोनानै सालायदो बेयावबो खारबाय फैसा आरो लोगोसे बाइक मेंटेनेंस खालामनाय जितुनिखि बाइकआ माबा मोनसे गाज्रि जाबा बानायदोलाय बा माबा मोनसे खालामदोलाय बेफोरबायदि एकदम बाइक मेंटेनेंसआवबो बहुत फैसा खारो गाइस. उपाय गैया. गारिखौ लाबाय जितियाथ' बानायखानांसिगोन. सालायबाय जितियाथ' गाइस माने गोदाननिफ्रायनो दासिमबो खनसेबो सेनखौ दानस'वाखै आरोना. थ' बेनिखायनो आं दिनै खनसे दानस'हैनि. माने आंना सेन स्पकेटआबो एसे जामखाबाय अबयसे. गाज्रि 2 बोसोर सामथिं जागासिनो दं आरोना एजआ बाइकनिया. स' सेन स्पकेटआबो जामबाय एसे सोलायनांगौ. माबा दानो सोलायथ'ला. मानो होनबा दाबो सोलिबावो आरोना सेनखौ एसे दानस'बानो. स' बेनिखायनो आं दा दिनै सेन दानस'नो थांगासिनो दं आरो. सेन दानस'खांनानै आरो लोगोसे मबाइलबो सोना फैफानोसै. मबाइला माला सोनायमोन बावलायलांबायसो आङो. ओरैनोथ' नोंनिया मबाइल चेन्ज खालामनायानो 2000 किल'मिटार सालायबानो मबाइल चेन्ज खालामनांगौ आरोना गाइस. बेखौथ' नोंथांमोनाबो मिथिखायो. होमबाबो दा आं माला सोनायमोन आं गोसोआवनो गैला. दा थांगासिनो दं आरोना आङो. नायलांबाय थादो. टाइम बेसेबां जाखो? 10:45. मेट्रिक एग्जाम दंना गैयाथाय? थ' गाइस मेट्रिक एग्जामथ' सोलिगासिनो दङ. स' जाय मानसिया एग्जाम होदों आंनिफ्राय बिथांमोनखौ बेस्ट अफ लाक. फंबाय बिनानावमोनखौ मोजाङै लिरबानो जाबाय आरो मोजाङै फरायनानै. मानो होनबा आजिखालि जुगा कम्पिटिसन. फरायनायनि खेथ्रआव हानायमानि माने मोजां मार्कखौ लाबोनो सेस्था खालाम. होमबा आजिखालि मोजां मार्क लानानै क्वालिफाइ जायाबानो जेरावबो माने खामानिखौनो मोननो नागिरला आजिखालि. स' बेनिखायनो नोंथांमोना मोजां फरायना होबानो जाबाय. स' गाइस फाइनालि दा आंनि ग्रेसाव मोनफैबाय आरोना. दा बे ग्रेसाव आङो सेनखौ दानस'सिगोन आरो मबाइलबो सोसिगोन आरोना. स' नायलांबाय थादों नोंथांमोना. नै मबाइलखौ खुलिहांगासिनो दङ. स' गाइस दा नै मबाइलखौ बेखौ सोगोन आरोना. नायनो हागोन नै. आरो मोजां होनदों क्वालिटिया. नायनो हागोन नै दामा एसेबां दं आरोना. स' गाइस माने दा आंना सेना बारा गोलाव जाथ'वाखैनो आरोना. खुलिदोंमोन खुलिना नायदोंमोन माने बारा गोलाव जायैखाय दानस'थ'लानो आरोना. गार्ड मोनसे दंबावो. गार्ड मोनसे बोनानैसो बे लावबासो माने नेक्स्ट टाइमाव माने दानस'नो हागोन आरोना.
So दानस'थ'ला एवदोंमोन थारमाने बोनानैल' हरसिगोन आरो साफा खालामसिगोन नायलांबाय थादो नै गाइस so guys माने साफा खालामगासिनो आरो एसे एनै साफा खालामनानै फिटिं खालामसिगोन आरो Senko begas tuh mana guys dah, namanya tadi. Ada jam mobil aku gas tuh, kali jalan bahasa segan ketangko, namanya tadi. So guys nih mobil ku lubai arna, sebai segas tuh, namanya tadi. So guys mana, anak tuh kamar ini jemuh gini ya, hokal be mobil kesekang mana, hamsikin arna. So guys dah anak kamar ini juga arna, bisa apa baik. Mobil itu, so hamsikin arna, so kamu nggak tahu deh. Pika saya aja. So guys ang mana kamar ini juga arna, so ang hamsikin, si tahu selang sih. So, ano na lang metade. So guys, na yung isi tao sa lang sih. So guys, mana yang di tahu sana istilah, mana yang di terang thai sih kom sih arna, pas sonisen lagi gitu ba, 499 bebedi sih arna, ada 1000 nisan lagi gitu ba, ada 999 nih sih arna guys, sang na sana ini new mah bebedi, so nang guna mari sih nawan jawai, biang nih style arna guys. So guys, na online ka lang siya. 499. Ready ke? 499. Sige. So guys, kita sabi na. Ini sana ya. So guys, ta nailang với thật đấy. Hàng viên trang nó. So guys, दिनै भिडिअ एसांनोमोन आरोना. So नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो नटिफिकेसनखौ अन खालामना लादो जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो. So next भिडिअ थाबैनो मोनगोन. बाय बाय.